Tini belakang hambai, obo mulu division senior sini tiga ni hangkarat mengenai division mission korsa, bahwa bini busimani bisa bolong mengenai bini bahwa parti ni ya kare hanya hai kubunjat ini bertemu bini wansumani tebo saiman ka ono bado thanginai bini jibono tai dokhano thangnani nei aba dokunu namung buje ngagoi in hanya hai sini party abe diwo hai khapakya borong mana babule bonga Ani mungkin babul de kuma mun division basu Pagin sekarang bulgoso to karane pati logo mune jak nejak kai awogai ni nije hai kaisa on subut pada sini pada kita kok sama kita kok belaka hambai sini takut bangun ho bol koi aji sumbai no o ngurung divisional sini IPF ini divisional ni vice president bisa bersama kai teman kisudin आगे वो किसी सा बिनी BJP रोबाई किसी सा करने लगा नहीं हाई कोनो बनाई नहीं क्या आरो कोनो खाकोसम मुंकरी बिनी ताई आरो बा BJP रो तंगई केपरासन मुथांगा ने आलामा बो मुंसा मो हो जागे आबो ई बो वानसुता IPF बिनी नाहामु त्रिपुरावो जे ADC नो separate state khai केपरासन मुबगे पॉलिटिकल पावर फुल पावर दाने नि बगे जे आंदोलन जंगले भाई कनी 2009 इस्वी आ आंदोलन जे सामुखाय क्या आपनो बगै माया ताई ओ दाबि सारा ओ सेपारेट स्टेट सारा जों माया के आबो सारा थांनानै लामा मुसाबो करै कुनु जागाबो करै बो आबनो वानसुबो याहाय हाय बो केफि फैया आ सामुनो दिप्रालेन आदै खैने आ सामुगो बहाय हाय नखरबिनै ताई सा खा बासै बो साम तांखिनै बो दिनै हायनि केफिलि फैया ताई बो बग बरखा सामुखाय थानाय हेने दखानि साम गैताय आसा कबा पक्सना करै हामबाय जों बगनो लामसुगो जों बेलेके तंथका बेलेके खासरांका अमाहिगनो जिनि दखानि बिसिमो जिनि IPF नि बिसिमो खरकसाखनो ओ जिनि दाबिनो यागरे के बोता थांथों ते मोसिनि दखारो ओ दाबियो जाबि क्लाइथों ताबो जरा गबो बुजिया दंबो के प्रेजेंट माखा के किसारसने थांनानै लामा आबो सिमिसे आबनो बुजिबे ताको गोबां दंबो बरगो किफिलि फाइथों बरगो साइमनथों जों आबनो प्रचार खायनानै बगे जों नखरैथों आसा खालायो जों अति प्रेजेंट सासे सासे माने सिनि दखानाव थाङै मोनदों आसना हामबाय